फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेल डिएस बड'ब्लग्सआव बरायनानै लाहरबाय नोंथांमोन दिनै मार अखा हादों जोंनिथिं अखा हानानै माने बायजोआव थांनो होनबाबो हायाखै माने थांनोनो हायाखै दहाय एसे ओंखारलांबाय अखा एसे गारनायखाय नाथाय अखाया लामा ससेना हाथेनानै ओरैबायदि सिजाना फैबाय माने फायनानै न'आव हाबना थाफैफिननो गोनां जाबाय आरो अखा हानायनि थाखाय गैया बोरमा मोसौ गथाय माने हैदोंमोनबाबो बोरमाफोरखौ लाना फैफिनबाय सोरबा सोरबि मोसौफोरा सिजाजोबना दोङो उपाय गैया ओरैबायदि अखा हाबाय माने बायजोआवनो थांनो हायाखै एसे एनै खामानि दंमोन नाथाय जेरैबायदि जुब जुब अखा हादों माने थांनोनो हाया आरो गोजांलायनानैसो हाबना थाफैफिनदो दहाय मा खालामनो आरो अखा हानाय बोथोर बाहेरायाव थांनो होनबाबो हाया नालाय दोङो आरो माबायावनो जनानै न'आवनो थांनोथ' गोनां दंमोन खिन्थु मजाबो मोनदो आरो अखा हानायदो न' सिङाव थाबाय थानो बरियानो गोलोमाबो गोजाङाबो मोजां बोथोर आरो लाइननिबो बारा प्रब्लेम जायाखै दिनै अखा हादोंब्लाबो लाइना थाबाय थादों नालाय मबाइल थुनानै मबाइला चार्ज जोबदोंब्लाबो ना होफिनलायनानै थुफिनलायबाय थानो हादों आरो जानानै बोरमाफोरा गाखोजोबना थायो काटफोराव एसे मानैसो दोङो बायजोआव थांनानैथ' भिडिअ लाहैनो हायाखै न' सिंनिफ्रायनो लाहरबाय अखा हादोंब्लाबो मोजां बोथोर होनजायो आरो उन्दुबाय थानो हायो नङा होमबा जेखिबो खेब जेब अखा दै जाजोब्बाय थांथाव जाया फैथाव जाया जाजोबलांथारबाय नोंथांमोना क्रिकेट नायोना नाया क्रिकेट आं हले नायो दुरान्ड कापआबोथ' सोलिबाय थादोंमोन दुरान्ड कापआबो बड'लेण्ड एफसिनि खेलायाथ' जोब्बायानो दा गुबुनफोरा सोलिबाय दङ दा मा नायबावनो बड'लेण्ड एफसिया खेलायानो गैला होनजायो दा जियानो जा क्रिकेटनि बाथ्रा होननायाना फैगौ 30 आगस्ट खालिनिफ्राय एसिया काप जागोन बे एसिया कापनिनो मैया इन्डियानि स्क्वाडखौ एनाउन्स खालामबाय इन्डियाया रहित शर्मा केप्टेन बाखि सोर दंमोनथाय नोंथांमोना नै लिस्टआव बेखौ नायना ला आरो गाबोनो इन्डियानि थाखाय जोंनि भारत हादरनि थाखाय बिराद मोनसे इम्परटेन्ट दिन आरो गाबोन माने थामहिनबा गाबोनो 23 आगस्ट बे 23 आगस्ट खालि जोंनि इन्डियानि थाखाय बिराद मोनसे इम्परटेन्ट डे माने थांनाय 14 जुलाइ खालि जोंनि इन्डियाया मोनसे मुन मिशन दैथायहरदोंमोन ना होमबा चन्द्रयान 3 बे चन्द्रयान 3आ गाबोनो फैयै 23 आगस्ट मोनाबिलिनि 6टा बाजायाव मोनसे टाइमखौ दाख्लैबावै बिसोरो 5टा बाजियाव बागोन होननानै होदोंमोन नाथाय मैया दाख्लैयो एसे टाइमखौ सोलाय सोल' खालामनानै एसे माबा खालामदों आरो गाबोनो मोनाबिलिनि 6टा बाजायाव चन्द्रयान 3खौ मुनाव अखाफोराव लेन्ड खालामहोगोन आरो दा गाबोनो मोजाङै मोजां जाहाथे जोंनि चन्द्रयान 3आ अखाफोराव बानो हायो बेखौ उइस खालामो जाहाथे मोजाङै मोजां बानानै बुहुमनि मादावनो गिबिसिन हादोर जानो हायो साउथ पलाव बानो हानाय आरो रासियानि जि लुना 25 बे लुना 25आबो साउथ पलावनो बानो हादोंमोन नाथाय दाख्लैबावै रासियानि लुना 25आ क्रेश जानो गोनां जायो दा बेवहाय इन्डियानि थाखाय कम्पिटिसन रावबो गैला आरो दा इन्डियाया गाबोनो जोबोर मोजाङै जाहाथे बानो जुदि हामारोब्ला माने बुहुमनिनो वर्ल्डनिनो नाम्बार 1 मोनसे काउन्ट्रि जागोन आरो अखाफोरनि साउथ पलाव बानो हायोबा मोनसे हिस्ट्रि जाबाय आरो नाथाय गाबोननि दिना मोजाङै मोजां थाङो इन्डियानि थाखाय आरो चन्द्रयान 3नि थाखाय चन्द्रयान 3आ जाहाथे मोजाङै मोजां बानो हायो अखाफोराव बिथिं खोथाखौ भारतारि हिसाबै उइस खालामबाय गाबोनो बे इसर'निफ्राय बुंनाय मथेबा गाबोनो बे अखाफोराव लेन्ड खालामनाय जि लाइभ आपडेट बेखौ बिसोरनि वेबसाइटआव isro.gov.in आव बेयाव होगोन होननानै बुंदों आरो नोंथांमोना नायजागोन 6टा बाजानिफ्राय बेनिफ्राय इसर'नि जि इउटुब चेनेल बे इउटुब चेनेलावबो होगोन होनदों फेसबुक पेजावबो होगोन होनना होनदों आरो बे अखाफोराव चन्द्रयान 3आ लेन्ड खालामनाय जि आपडेट बेखौ आपडेटखौ होगोन आरो बेयाव लाइभ आपडेट आंबो नायनो लुबैयो गाबोन मोनसे हिस्टरिकेल डे जागोन ना होमबा जियानो जादोंला जोबोर अखा हादों नोंथांमोना गासैबो मोजाङै मोजां दङ होननानै आं आसा खालामो उन्दुबाय थानो हागोन आरो मोजाङै थानो हागोन माने अखा बोथोर माथो खालामनो नङा होमबा बायजोआव ओंखारलांनो हाया बाहेरायाव थांनो हाया खामानि दामानि मावहैनाया न'फोरावनो थानानै उन्दुबाय थानांसिगोन आरो जाय फरायफुबाय थानाय नोंथांमोना दिनै अखा बोथोर हिसाबै मोजां जादों आरो फरायबाय थादो नोंथांमोनाबो जाय इन्टारभिउ होयो बिथांमोनाबो मोजाङै फरायदो सेप्तेम्बर आरो अक्ट'बरनि गेजेराव आसामाव जि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ओंखारबावगोन होनदों 32,000 बियो 32,000नि जि ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि बे एप्लाइ जागोन होननानै खोनादों जाहाथे बेयाव साफ्रोमबो बर' जोंनि फरायसाफोरा जाहाथे साख्रिखौ लानो हायो बे हिसाबै दानिफ्रायनो मोजाङै मोजां फरायलांखाबाय थादो दिनैनि सानखौबो ओरैनो हेगारनांला फरायदो जाहाथे बै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामखौ क्रेक खालामनो हायो आरो दे अब्ला नोंथांमोन दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दामोनसै जानला मोनला भिडिअ होनाय रखम जाबाय आंनिया
नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव थुनानै होबानो जाबाय जाहाथे उननि भिडिअफोर होनायखौ जाहाथे नोंथांमोना थाब थाबनो मोननो हायो गोजोन्थों